जोंनि इउपिपिएल दोलोनि गाहाय आफादगिरि आरो जोंनि काउन्सिलनि चिफ मानबिराद प्रमद बर' सारनि दैदेननायाव 11 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव गुबुन गुबुन ब्लकआव जानाय बायदिनो बाथि खेबनि थाखाय जोंनियावहाय जनता दरबार मोनसे जादोंमोन। बे जनता दरबारनि गेजेरजों फ्राय 100थानिख्रुइबो बारा ग्रुपआ जोंनि सरकारा बे 4 बोसोरनि गेजेराव मा मावनो हादों आरो मा मावबावनांगौ बेखौ साजेसन होनो बिथांमोनजों जों सावरायलायो। फ्राय 5 घन्टा जों सावरायलायदों। गतिके खोब गोजोननाय मोन्दों सावरायलायनो मोननानै। मानोना सुबुं गौमाया मा लुबैयो मा लुबैया, जनसाधारना मा बानजायो, बेखौ गोरोबलायनायनि गेजेरजों बानज्लायलायनायनि गेजेरजों खामानि मावनायानो सरकारनि दायथ'। बिनि गुबै थांखिजोंनो दिनैनि जनता दरबारखौ खुंनाय जादोंमोन आरो बिसेस भाबै आं खोब गोजोननाय मोन्दों। बांसिन ओरैनो जोंनियावहाय इरिगेसन डिपार्टमेन्टनि प्रब्लेमा बारा दङ। बेनिफ्राय स्कुल थांनाय समफोराव स्कुल रिपेयारिं जायाखैमोन। स्कुल रिपेयारिंखौ बांसिनै नैथियाव बेखौ बुंनाय जादों। आरो लोगोसे कमिउनिकेसननि बेलायावहाय साहा ओनसोला जाथ्राखैमोन। माखासे गामि फोनांजाबनाय लामा सामानि खामानिया कालभारफ्रा दङ, बेफोरखौबो खोब खम समनि गेजेरावनो बानायनानै होयोब्ला रायजो राजाफ्रा बिजनेसनि बेलायाव, फरायसा फरायसुलिफोर फैनायनि बेलायाव मोजां मावफुंनो हागोन बा मोजाङै साक्सेसफुल जानो हागोन। बेफोरखौ लानानै बिथांमोना साजेसन होदों।